मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंसोरनि थाखाय इयो किन्तु जानायसो आरो ओमफ्राय माबायदि जानानै देखायगोन आं नोंसोरनो नायदो गोथाव गोदैना नोंसोर लुगैलायगोन आरो बे बुस्थुआनो जादों खोन्थानो ना खोन्थाया खोन्थानोसै दे ना खोन्थाथ' जगार लादों आंनि सिखा इदों मा खालामनांगोन सिखा नङा सिखा गैया थ' देगारखौ लादो ओमफ्राय बुस्थुआ आरो मोनसे लाबोदो बे इखौ नुनानैथ' मिथिखागोन तारफ्राय गेस खालाम मा बुस्थु जागोन बेयो थाव गोथां लादों जिदिया मा खामानि जागोन बेखौ मिथिखायो ओमफ्राय बेखौ जादों दोननो लादों थोरसि दोननानै एकदम आम नोंसोरखौ देखाय लुगै दानिया फैदो जों दानिया खालामसै बे बुस्थुआनो जादों बिगुरा माने सु बायदि ओमफ्राय बुस्थुखौबो खावनायखौ लाबोनाय जादों बुस्थुआनो मोजां नङाबारा खावना लाबोनायसो नालाय हराव बारा मोजांथ' नङा लाइट साइट गैया थ' लाना फैबाय मालिकआ बेनिफ्राय खावनानै बे बुस्थुआनो जादों नै देखायना होदो फाइनालि मा बुस्थु खान्थालनो गेसाव उदै आखोसो फैनाय नै खावनासो लाबोनाय दे सिखावबो जोङो बे बुस्थुखौनो दा खावनानै जागोन आरो गोथावनो ओमफ्राय खान्थालखौ सब बोसोरावनो जानांगौ जों जानाय जायाखैमोन ओमफ्राय दा जानो नागिरदों गरम दिनाव गरम बुस्थु इसोरा सोरजिना होखादों बेफोरखौबो जे टाइम मथे टाइम बुस्थु जानाय ओमफ्राय बेफोरखौ जानायनिबो हेल्थ बेनिफिट दं होननानै खोन्थायो आरो आइ बाबामोना बेफोरखौ जाबाथाय गरम दिनाव गरम बाहेर जायोनो दिनाव जेसेबां गरम हाबना थानाय बेफोरखौ जाबाथाय माने गरम बाहेर जायो ओंखायनोथ' खान्थाल जाबा गरम जायोना बेनो ओमफ्राय नै बेजों दाना हानानै जानोसै नोंसोर नायबाय थादो बिनि सिगां फुनना लाग्रोनांगोन ना नङाबाथ' आथा नांगोन नालाय नै थाव गोथां लाबाय थाव गोथांखौ दा आखाइखौ एसे थाव गोथां फुनना लाग्रोनोसै नङाबा आथा नांबा जारला जागोन ना गुस्थिफोरावबो फुनना लाजायोमोन दा लिपस्टिक फुनबाय ना जानायाव नांगोन ना नङाबा ओमफ्राय दाना बाराथ' बेखौ रोङा ओमफ्राय एसेनिफ्राय स्टार्ट खालामो हानायखौ दानिया खान्थालखौ हानो स्टार्ट खालामसै मेन पइन्टआनो नैबे जागोन नैबेयाव एसे बोरैबाहां अब्लाबो नैबेनिफ्रायनो हानोसै बिदि खालामनानै ओरै हानो रोङाबा नायना ला आं देन्जार सोंग्रा जानायाव एक्सपार्टखा गासिखौबो नै एसेनिफ्रायबो हानोसै देखो खान्थाल गोमोन जेकफ्रुइट पका जेकफ्रुइट एसे हाखाबावनांगोन बुस्थुखौ नै होमबासो बख'नो मोजां जागोन नालाय बुस्थुआ एसे गुवार हाखाबावबाय जानो गोथाव बुस्थुआ नाथाय आथा दंना बेनो आरो बेनि माबाया सब बुस्थुखौ इजियाव नागिरबा बोरै जानो नङा होमबा एसेथ' हार्डवर्किं मावखानांखागोन जानो लुगैबाल' बोरै जानो लुगै जानोबा खान्थाल गोमोन जानोबा स्टार्ट खालामबाय इयाव दोननोसै बख'नानै दा जानानै देखायनोसै गोथावनो एसे साफा जानांगौलै बख'नाया लासैसो मावनांगौ खामानिखौ
बेसे साइज आंनि बायदि नंगौना नङा जारौ खावनाय खान्थालसो खावनायबो जानो बेनि गिदिं उला गिदा हनुमाननि गदा ये हनुमाननि गदा जानो हाया नालाय सब बख'जोबला नै खान्थाला आयो गोलैगोनसै नामा खान्थालि खावनानैसो लाबोनायमोन नालाय ओंखायनो बारा बुरजा दंमोन दंनाया ओमफ्राय एसे गावबाय माने खावनायाव दलदम गोलैबाय नालाय गावबाय बे खान्थाला दानिया ओमफ्राय खान्थाला मा बेनिफिट दं होनखाबायना आङो गरम दिनाव जानांगौ जोंनि हेल्थनि थाखायनो मोजां गरम भाबा खारजोबो ओमफ्राय खान्थाला बेगराबो दोननानै जाजायो ओंख्रि बानायनानै ओंखामजों ओमफ्राय गोरलैयावबो बेदरजों जाजायो आं खान्थाल गोरलैनि भिडिअ मोनसे बानायदों अमा बेदरजों बेखौबो नायहैदे नोंसोरो सोरबा नायिफ्रा ओमफ्राय दा जानानै स्टार्ट खालामसै नामा जानोसै खान्थालि जानोसैलाय लाइटआनो मानो गैया सोर माबायदि स्टाइलाव खान्थाल जायो बेहाय आं कमेन्ट खालाम बिदि जायो होननानै आं बिदि जायो गोथावथार गोदैथार कोई स्टार्ट नहीं किया हो तो खरीद के खाओ सोरबा न'आव थायाना तो इसोरो शपआव थांनानै बायनानै लाबोनानै जा जोंनि हेल्थनि थाखायबो मोजां जानोबो गोथाव गोदैबो ओमफ्राय बेगराबो बेस्ट जाया ओमफ्राय बिदिनो आरो मेरला सब बुस्थुआनो मोनसे एडभान्टेज थाया होनबा खान्थालनाबो एडभान्टेज दं थ' बयबो ट्राइ खालाम ओमफ्राय जाजोबनानै देखायनोसै दा लास्टसिम नायदो दै ओमफ्राय नायबाय था नोंसोर दाहाय रायलायगोन नोंसोरजों दा जानायाव थांसै दे अके